Hello friends, welcome back. Bodo brother YouTube channel नोंथांमोनखौ बरायबाय. दिनै आङो रौतायाव थांनो नागिरदों. रौतायाव बाइक नायहैनो. आंनि नङा अबसे आंनि बिमाय जायो. बे बिमायनि बाइक नायहैनो 150 पालसार नायना हैनो दै डिलाराव फन खालामखाबाय. दा नायनोसै माबायदि जायो. प्राइसफोरा माबायदि फाइनान्सआवसो लागोन होनदों. फाइनान्सआव मा बेसेबां गोग्लैयो आं बेखौथ' मिथिला बेसेबां डाउन पेमेन्ट होगोन आं बेखौ मिथिला खिन्थु दायो आङो बाइक लायनायाव थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि कालार बाइकखौ लाबोनाय जायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आरो गिबियावनो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक हो आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनो बावगारनाङा बेसेनो बिदिबा लेट्स गो हेलमेट लाबाय Helmet. Goodbye day ra. Oh nih, angnya lalu ah. Ye mera lalu mere jaan. Ye mere jaan. Hai. Lam hai. Helmet rubai nih hakai fungbai nih sih helmet apa? Angna. Soalnya be gongsi dengno सानैबो emergency आंबो लाना थाङो दायो रौता थांसै ओंखारबाय नै बाइक गोदान लायनोसै जोंहा मामानि ओइ मामा आयो मामानि गारि गोदानखौ आं सलायबोनांगोन ना दिनै मा बाइक लायसै बियो 150 लायोना 180 लायोना 220 लायोना MS 125 बो ना लागोन होनना बुंदोंमोन दा मबेखौ लानाय जायो नायथोंसै गावगायनि चइस मथे चलो हेलमेट का अब जोंनि गामिया फुरा थाराय बागान गोनजालै रायजोफोर नै बिथिं जोंनि न'आ दाबो जायाखै गोबाङानो बिराद गोबाव जाबाय एक्सपायार थांबाय फरायनांगौआ Masa perbedaannya apa?
मोजांसोथ' नै ब्लु ब्लेकआबो blue black engine मा खर'ल लायनाय ओइ दानजोब्बाय आं बेखौबो हरदोंमोन ना फन दा लिंक हरनायमोन आं दे नुलालै नै खोमसि जाथारबाय मा जाजोब्बाय दा भिडिअ कल नामा ना ब्लगबो जाहैयो नै जोंनि बाइक गोदाना जोंहा आमाइसोआ गारि गोदान मोनबाय बिराद खुसि बोरै मोनदों गारि मोननानै गोसा बुंब्रा मालासो जायो मोजां मोनदों बिराद गोजोननाय मोनदों 53,000 होबाय बेनिफ्राय किस्तिया हायगोन बिनिया 3,470 ना माबासो होनदों ओरैजाय मोनसे खोथा बे बिथाङा दायो गारि गोदान लादोंना बे जेनेबा उन्दै समाव जेरै दुर्गा फुजा बा लोखि फुजायाव थाम सिलाय गावोबा मावजार गानो मा होनगोन बेखौ जेसिबि गारि बायो सोरबा द्रामफोर बायो ओमफ्राय बिनिफ्राय न'आव थांनानै जेनेबा फुङावहाय बिसिनानिफ्राय ओरै नाहरोना उन्दुनानै बेबायदि मोनलायलायगोन दां गोसोखौ बै समनि बायदि फिलिंसा आरोना मा बुङो नङा होमबा आदा थिगानो बिदि मोनहैगोन ना मोनहैया र' आदाया गाबोन सोंसिगोन दे बेनि रिजाल्टखौ नोंसोर गाबोन नेक्स्ट डेआव मिन्थिसिगोन नेक्स्ट डेआव मोनगोन उनाव कमेन्टफोराव बुंहरबानो जाबाय बे गारिनि सोमोन्दै मालिकआ माबायदि मोननाय होनना सोंबानो जाबाय आरो नोंसोरो जेनेबा सोरबा गोबाङानो दा नोंसोर भिउवार्सफ्रा गारि गोदान सालायनायबो जानो हागौ दा बेनिखायनो बेबायदि मोनदों जानांगौ आरो ना सोरबा स' बिदिब्ला जोङो गारिखौ लाबायानो जों थांनोसै थांनायनि टाइम जाबाय बिराद लेट जाबायबो गोबाव जाबाय माने मोनसे एसे प्रब्लेम जानायमोन डकुमेन्ट्सनि मोनसे प्रब्लेम जानाय गारि गंसेया मा होनगोन बुंना होदो मा होनगोन गारि गंसेया मा प्रब्लेम जानाय बेखौ खिन्थाना होबानो जाबाय जेनेबा कालारा कालार मिस्टेक माने कालाराथ' मिस्टेक नङा थिगानो खिन्थु एक्सटेनसन जानाय दा बेखौ रायलायनानै क्लियार खालामबाय जेबो नङा दाबो जों दायो नै बेलेग गारि लाबाय ब्लेक BS6 2022 शाइनिं कालारनि स्टार्ट होना नायनि गारिखौ र'दे आं मोनसे खोथा बुंनि हा दायो जेनेबा बे BS6 गारियाव ना जेनेबा बे स्टेन्ड दङ साइड स्टेन्ड होनानै बेनिफ्राय नोङो क्लाच हमनानै सेल्फ होबाबो बे स्टार्ट जानाय नङा आरोना स्टेन्ड थिखोनांगोन जुदि गियाराव सेल्फ स्टार्ट होनोबा ओमफ्राय गियाराव दङबा माने गियार जेनेबा निउट्रलाव होनानै होबा स्टार्ट जागोन खिन्थु साइड स्टेन्डआ ओंखारनाय दङबा माने स्टार्ट बन्द जाबाय थागोन आरोना बियो दायो नै दा स्टार्ट जादों हा गियाराव हा ओमफ्राय बे स्टेन्डआ थिखोनाय स्टेन्ड गाखोनाय जाबानो बे बन्द जागोन आरोना हारसिंनो बिदि बन्द जागोन आरोना ओमफ्रायो बेनिफ्राय बियो बे गारिया दायो 190 डिग्रियाव दङ हा बेनिफ्राय ओरैजाय 160 डिग्रिनिफ्राय बारासिन गाहायाव थाङोबा माने स्टार्ट बन्द जागोन बे हारसिंनो बिदि आरोना दानि गोदान गारिफ्रा